सान्थिपुर हालामनि गासै बाथौ सिबियारिनि मोनसे दामग्रा देग्रा आरो बक्स एमप्ले सियार टेबोल गासैखौबो सिनाय मोनै मानसिफ्रा जोंनिफ्राय खावनानै लानानै थांबाय। नाथाय जों खावलायनो लुबैदों, जोङो आश्रम हिसाबै आश्रमखौ दैदेननाय हिसाबै जों सरकारनिसिम फंनैसोल' खोथा खावलायनो लुबैदों। मानो होनोब्ला जायखि गभर्नमेन्टआव थाया मानो नैबे जाखिनि गोमादों बैफोरखौ नायफैनानै जोंनो जाहाथे सरकारनिफ्राय अनसुंथाइ होफैयो, आं बेखौ लुबैदों आरो जोङो आश्रमनि जानानै। दा जोंहा जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा मिथिबाय हिसाबै दा जोंनि जाखिनि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट दङ बिथांमोनखौ फैनानैहाय सुलु लाफैजानो लुबैदों। सुलु लाफैनायनि गेजेरजोंहाय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोनखौ आसा खालामनानै दङ जोंनि रायजो राजाफ्रा। जोङो सानाखैमोनदि बेफोरबायदि एथबां अयनाय खालामगोन जोंनि आश्रमखौहाय। खनसे नङा खननै खालामबाय। 4 मासनि सिगाङावबो जोंनिफ्राय माखासे बुस्थुखौहाय साबि थाला देखावनानै खावनानै लानानै थांबाय। आरो नैबे साननैसोनि सिगां 13 थारिखआवबो जोंनि गासै बुस्थु सियार 20-30 खानसो खावनानै लानानै थांदों। साराय खावनानै लानानै थांदों। आरो मोनसे न'आवहाय जोंना न'मा न' होननानै बुङो, बे न'मा न'आव जोंहा थाखा थिंख्लि दोनदोंमोन, बे थाखा थिंख्लिखौबो देखावनानै लानानै थांजोब्बाय दुथांफ्रा। ओंखायनो जों लुबैदों आरो जोंनि आश्रमनि जानानैहाय सरकारनाव माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन। आरो बेजोंनो जोङो बाथौ हारि हिसाबै जोंनि एरियानि बाथौ सिबियारि हिसाबै जोङो लुबैदों। मानो होनबा फैबाय थानाय बैसागु फोरबोखौ जोङो बेजोंनो बक्स आरो एमप्लिखौ लानानैनो जोङो गाजा गोमजायै खुंनो सानदोंमोन। खिन्थु बेफोरबायदि बुस्थुखौ जोंनिफ्राय खोमानानै लानांगौब्ला जोंहा बबे एंगेलजोंहाय जों खामानि मावलांगोन। आरो जोङो थुबुल थाखा गैया हिसाबै जाखिनि थाइसे थाइनै रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ हरो बेजोंनो जों प्रग्राम खुङो। खिन्थु दिनैनि गेजेरावहाय बै समावहाय खाम्फा सारा जोंनो अननानैहाय बे बक्स आरो एमप्लिखौ हरदोंमोन। नाथाय बे बुस्थुखौबो दुथांफ्रा खावनानै लांबाय। प्रग्राम खालामनायाव जोंहा ओरैनोब्लाबो एसे उसुबिदा जायो, थाखा फैसानि खोथा। बेखायनो जों लुबैदों आरो गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनोहाय बे बुस्थुखौ हरनानै जों जाहाथे प्रग्रामफ्राव मोजाङै मोजां साक्सेसफुल खालामलांनो हायो। सान्थिपुर हालामनि जे निज्लागुरि जे बाथौ आश्रमनि जानानै आङो गिबि गिबियाव खुलुमबाय आरो बरायबाय। दिनै मिडियानि गेजेरजों आं बेखौनो जे फोरमायनो बा फोसावनो सानदों। जोंहा नै दाखालि 13 थारिख जे हराव जे माखासे गोसो बा गाज्रि आखुनि माखासे सानथावै हाबाफारिखौ जोंनि नैबे आश्रमनि गेजेराव गोबां माखासे बुंलांनो जे खावलायबाय। जोंहा आश्रम हिसाबै जोंहा जे 13 थारिख हराव जे माखासे जोंनि माखासे साबि थाला होनाय न' बेफोरनि सायाव जोंहा माखासे गोबां आसनि जोंहा दोननाय मुवाफोर दंमोन। बेखौ जोंहा हरनि समाव बेहाय फैनानै बे माखासे दुथां आखुनि मानसिफ्रा साबि थालाखौ देखाव देसि खालामनानै बेहाय आसनि हिसाबै जोंहा फारियै गासै जोंनि पुर्निमा अमाबैसायाव रायजो राजाफोरनि थाइसे थाइनै जे अनसुंथाइ दान होनाय रांखान्थिफोरखौ जोङो जमा खालामनानै दोनदोंमोन। बेखौ माखासेखौ लानानै थांनायनि गेजेरजोंबो आरो जोंहा गोबां माखासे सियार आरो बिदिनो दामग्रा देग्रा गोबां आसनि लांदों। आरो माखासे जोंहा माल माथा जेरै संग्रा खावग्रा होननानै बुङोबा साराय आरो खोस्लि बिदिनो माखासे जोंना हिसाब खिथाब नागिरनानै मोनासै। दा बेफोर बुस्थुखौ माखासे लांनायनि गेजेरजोंबो लेथेर फेथेर खालामदों। आरो न' बांखौ दिनै मोनथाम, जेरै जोंना मोनसे स्टर आरो मोनसे जोंना मोनसे माल माथा दोनग्रा बिदि दंमोन। बेखौबो जेरै लेथें फेथें खालामनायनि गेजेरजों दिनै गोदाव सोराव खालामलांबाय। दा बेहाय जोंनि रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन, जाय बिथांमोना माखासे गोसो गाज्रिजों जोंनि सादारन गोसो हमथानो हास्लाबैयाव मावदों, बिथांमोनखौ जोंनि रायजो राजाफ्रा जुदि हमनानै मोनोबा बिथांमोननि सायाव जोङो सोंलाय फिनलाय खालामनो मोनो, आं बेखौ खावलायबाय। आरो जोंनि मानगोनां गासै जोंनि सान्थिपुर हालामनि सादारन रायजो राजाफ्रा आं खावलायगोन, बयनिबो गामियाव जेरै गाव गावबागाव धोरोमनि थानसालिफोर थायो। दा बेफोराव बिथांमोनहा नोजोर खालामनानै बा मालाबा
मोनथिस्लाबनो हायै हरनि समाव बिथांमोना हाबहैबावनो हागौ। बेनिखायनो गासै रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानानै थायोबा खोब मोजां जागोन। बिनि थाखायनो आङो दिनै जोंनि नैबे निज्लागुरिया आश्रमाव बे 13 थारिख हरावल' जानाय जाथाय नङा। जोंहा 4 मासनि सिगां बेयाव जोंहा गोबां माखासे दामग्रा देग्रा एमप्लिफायार बक्स बेसेबांबा गिदिर गिदिर दाम बै थांनाय जे जोंहा सरखारनि जे खाम्फासारा हरनाय बे आसनिमोन, दा बेखौ गासिबो लांजोब्बाय। दा आङो मा खालामनो, दिनै जाय बिथाङा इनायै मावनानै मोनथिस्लाबा हस्लाबा दिनै मावदोंबा, दिनै जोंनि गेजेराव जाय बिथांमोना लांदों बेखौ आङो निमाहा बिनानै होफैसिनगोन होननानै आङो आसा खालामदों। आरो जोङो निस्सय जाय बिथाङा लांनानै जोंनि गेजेराव होफैसिनगोन बेखौबो आङो निमाहा होगोन। नङाबा जाय बिथाङा जुदि इयुन समाव जुदि सोरनिबानि गेजेराव जुदि हमजानायनि जोङो सेबनानै मोनोबा बिथांखौ जोङो ओरैनो हगारनाय जानाय नङा। माबाफोर सोरखौबा सन्देहफोर खालामदों? आच्ছা, सन्देहनि गेजेरावथ' जोङो थांनाय जे 4 मासनि सिगाङाव मोनफ्रोमबो मन्दिर गिर्जा बिथांमोनहा खावनानै बै समाव हमजादों होननानै जोङो पुलिसनि आखाइयाव गथायनाय जादोंमोन। दा बिसोर थांखांनानै जितु पुलिस हमखांनायनि आखाइनि गेजेराव सिरि जाथ'दोंमोन। 3 मास 4 मासआ सिरि जादोंमोन। आरो नै बिथांमोनहा नै दाखालि जे गबोदों, दा बिथांमोननि गनायनि गेजेरावनो नै जोंहा लोगो लोगोनो बे गोमानाय जाथाया जानानै थांदों। जेरै नैबे निज्लागुरि आश्रमनिनोल' नङा, निज्लागुरि लाइमोन क्लाबनि बेयावबो खोनानो मोनदों आं। आरो निज्लागुरि जाहार नेपालि बस्तिनि माखासे मन्दिराव एसे एनै आसनि गोमादों होननानै मोनथिनो मोनबावनाय जादों। दा नोंथांमोननि बे आश्रमनिफ्रायसो गोबां मुवा बेसादफ्रा गोमाबाय। दा बे गोमानायनि एगेन्स्टआव पुलिसनाव एफआइआरफोर होनाय जाबाय ना जायाखै? पुलिसनि गेजेरावथ' जोङो थांनाय जे 4 मासनि सिगाङाव जे गोमानाय बेखौ जोङो एसे रायलायलायदोंमोन। दा बेहाय मानसिखौनो जुदि हमनानै लांखाबायबा, जाय बिथांमोनखौ हमनाय जादोंमोन बिथांमोनजों जों सोंनाय फिननाय खालामनो होननानै होसोलांबा जों बेखौ मोनैलाय जोङो एफआइआरखौ होथ'नाय जायाखै। बर्थमान बे बेथ' जोङो आश्रमनि जानानै आङो बा गाहाय नेहाथारि जानानै आङो खावलायगोन, दानि जे सरखार जाय सोलिदों, आङो जेखि दलानो जा, जायखि सरखारानो जा, सरखार हिसाबै नायनांगौआ जोंनि रायजो राजानि मोनसे आसनिखौ मोनसे खहा खालामनाय। जाय बिथांमोना खालामफेरै खालामदोंबा, बेहाय आङो जोंनि सानथिफुर हालामनि नैबे आश्रमा बेसेबांबा मोनसे गामि होननानै जोङो साननो गोनां। 50थानि बारा गामि बाय पपुलेसननि मोनसे थानसालि।